जोंनि BJP नि मानसिया जोंनि मानसिखौ मानो दाननो मोननांगौ हेमन्त बिश्व शर्मा जोंनि मानसिखौ मानो दाननो मोननांगौ नोंथांनि मानसिया बेफोरबायदि नोंथांमोना मानो बुंनो हायाखै चन्दन ब्रह्ममोन काम्फा बरगयारी बिथांमोन हितेश बसुमतारी बिथांमोनासो केस होदों जे इलेक्शननि बारहावाया दासो फैजेनदों बे समावनो बुख्रेब UPPL नि मावथिफोरखौ सिखाजों दानबाय नैबे सिगांनि भिडिअ एन्ट्रिखौ नोंथांमोना निश्चय खोनानानै बुजिनानै मोनखादों UPPL नि सासे सोद्रोमाखौ BJP नि सासे सुबुङा सिखाजों दानख्लाब दुंख्लाब खालामदों आरो जाय दानजादों बिनि बिफाया मानो दाननाय होननानै सोंनो थांनायाव बिनि बिफाखौबो दानदों BPF निफ्राय UPPL आव जाय सुबुङा थांदोंमोन बे सुबुङा दिनै फिन आरो BPF आवनो जबदान जाफिनबाय बा जयनिं जाफिनबाय बिनि सायावबो गुवारै फोरमायना होदों दा माब्रै बोरै जालांदों आरो सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा गोसो होनानै खोनासंनाया जोबोद मोजां नैबे भिडिअखौ मानोना सनितपुर बिश्वनाथनि खोथा ओंखारदों BTR आव सोनाय सोयै बा BTC आव सोसननायनि खोथा हाग्रामा महिलारिया BTC आव सोसननायखौ बाजायो नामा ना बाजाया आरो प्रमद बर' UPPL मोनहा बाजायोना बाजाया बा सोनो नागिरदोंना नागिराखै नैबेनि सायाव गुवारै भिडिअखौ नायनानै लायोबा निश्चय बुजिना मोनगोन दा जिथुनाखि बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नैबे भिडिअनि सायावसो मोननैसो खोथा बुंनो लुगैदों बा फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों जिथुनाखि जोंहा दाख्लैबावै जिथुनाखि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा गावसिनि मुंख्लंखौ जुथा गाननानै बिबार बावदोंमोन बा मान बावदोंमोन नङा होमबा नैबेनि सायाव जोंहा सासे सुबुङा रन्जन दैमारि सारखौ बायदिसिना खोथा बुंदों बा सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय बे बिथांखौ आं दाख्लैनो फेसबुक पेजनि गेजेरजों बा फेसबुक भिडिअनि गेजेरजों बिथांखौ आं बुंदोंमोन जि जाबाय नोंथाङा अन्नानै निमाहा बिनानै थादो होननानै बुंदों नाथाय दिनै बिथाङा निमाहाखौ बियाखै आरो आं दिनै बिथांखौ जुजिनाय बायदि मोन्दों बा उख्रायनाय बायदि मोन्दों दिनै बिथाङा फिन खेब आरोबाव बुंबावदों जे NDFB फोरखौ बबेयाव मिलिटारि आर्मि लिरनाय दं नोंस्रालाय बेफोरबायदिसो बाथ्रा बुंबावदों दिनै बिथाङा दा बिनि सायाव आं बेखौनो बुंनो लुगैयो भिडिअखौ नायना लाग्रो नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रो नोंसिनावथ' आर्मि मिलिटारि फौजि लिरनाय गैयाना अबाहाय आर्मि मिलिटारिनि रुल्स बानायदों जेन'बा बेफोरखौथ' मोनसे सावरायनायनि गेजेरजोंसो जायोना जानला मोनला बक्स हरलाबायबा जागोन नामा फारसेल' साननानै आजिखालि बर' हारिखौ बयखौबो साननांगौ थांनाय बोसोरब्रैनि सिगां सानना नाय क'क्राझाराव थैनाय मुसुखाफोरनि खाम्फायाव सासे सिख्ला आइजोआ रिल्स भिडिअ बानायदोंमोन बेहाय बेसेबां रिकुवेस्ट खालामफिननांदों दाथ' अब्ला नोंथांमोना निश्चय भिडिअखौ नुजोब्बाय बा बुजि मोनबाय जोंहा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो NDFB केडार्सफ्रानो बा लिडार्सफ्रानो गासैबो मावथि बिर जोहोलाव बिथांजोमोनहानो बा बिथांमोनानो बेसेबां दुखु खस्थ' दायो भुगिनानै दङ बिनि सायाव दिनै बिथाङा डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा जुथा गाननानै मुंख्लंखौ बावनाय बावैनि सायाव बुंनो थाखाय मा उदिखार दं बिथाङा सोर उदिखार होदों सोर पारमिसन होदों सोरनि उदिखार लानानै बा सोरनि पारमिसन लानानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आं बेखौसो जेबो बुजिनो मोनाखै दा आं बेखौनो बुंनो सानो नैबे बिथाङा 12 घन्टानि गेजेराव जुदिहाय निमाहा बियाब्ला बिथांनि सायाव एक्सन लानो हागोन हाया जोंहा एक्स NDFB नि बिर जोहोलाव बिथांमोना आं नैखौसो माने नेनानै थासिगोन आरोखि 12 घन्टानि गेजेराव जोंहा एक्स NDFB नि बिर जोहोलावजो बिथांमोना नैबे बिथांनि सायाव एक्सन लानो हागोन हाया मानोना बिथाङा सोर दिनैनि दिनाव डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौ बा साफ्रोमबो NDFB नि लिडार केडार बिर जोहोलाव बिथांमोनखौ लाजि फोनांनो थाखाय बा अपमान होनो थाखाय दिनै बिथाङा नैबे डिआर नाब्ला रन्जन दैमारि मुंख्लंआव जुथा गाननानै बिबार बावनायनि सायाव गोबांथार खोथासो हानदेरनानै बुंहरदों बोसोरब्रै सिगाङाव क'क्राझाराव मुंख्लंनि सायाव सासे सिख्लाया बा आइजोआ रिल्स बानायनायनि सायाव गोबां निमाहा बिनांदों बारंबार होननानै बुंदों आरो फारफ्रोमथिंबो साननानै बुंनांगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नों जुदि थारैनो फारफ्रोमथिंबो साननानै बुंनो गोरोंब्ला नोंथाङा दिनै मानो NDFB नि रुल्स एन्ड रेगुलेसनखौ सिनायनो रोङाखै मिथिनो रोङाखै फल' खालामनो रोङाखै नोंखौथ' आं दाख्लैनो माखासे गोबांथार बाथ्रा फोरमायहरदोंमोन फेसबुकनि गेजेरजों नाथाय नोङो दिनै मानियाखै अहंखार खालामनानै नोंथाङा दिनै आरो बबेयाव रुल्स मिलिटारि रुल्स लिरनाय दङ बबेयाव NDFB नि रुल्स लिरनाय दङ होननानै नोंथाङा सोंनाय खालामदों दा बेनो आं नोंथांखौ बुंबावनो लुगैदों जे बिथांमोननि रुल्सआ NDFB नि रुल्सआ NDFB होननानै सिनायथि दङ आर्मि मिलिटारिनि रुल्सआ आर्मि मिलिटारि होननानै दङ पुलिसनिया पुलिस होननानै गासिबो दंजोबो अब्ला नोंथाङा बबेयाव आन्दायना थागोन जानांगौ नोंथाङा एडुकेटेड मानसि जोंफोर जाबाय नन एडुकेटेड थेवब्लाबो नोंथाङा बुजिनानै बुजियै बायदि मानो अहंखार खालामदों आं दाबो नोंथांखौ सुबिदा होदों सानसे 12 घन्टा सम होदों नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों निश्चय निमाहा बिनानै रायजो राजानि सिगाङाव आखाइ खबजबै निमाहा बिनांगौ नङाब्ला नोंथांखौ निमाहा होयो होआ बेखौ एक्स NDFB फ्रासो मिथिसिगोन नाथाय आङो एक्स NDFB नि बिर जोहोलाव बिथांमोनखौ मोनसे आंनिफ्राय पार्सनेलि गोसो गोरबोजों बुंहरनो लुबैदों नोंथांमोना गोबांथार माखासे जेंनाफोरखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामबोदों नोंथांमोननि सायाव सोरबा सोंखारिब्ला नोंथांमोना नागिरदों इनकुवारि खालामदों बिथांखौ निमाहा बिदों नाथाय नैबे बिथां सासेखौ मानि खारनाव नोंथांमोना निमाहा बिहोनो हायाखै नैबेखौ आं
आंनो फिननाय नांगौ आरो नोंथांमोनहा 12 घन्टानि गेजेराव बे बिथांखौ निमाहा बिहोनो हागोन हाया जुदि बिहोनो हायाब्ला दिनैनिफ्राय नोंथांमोननि जानानै आं माब्लाबाबो नोंथांमोननि एक्स एनडिएफबिनि सापर्टार हिसाबै आं माब्लाबाबो बाथ्राखौ बुंनाय नंला आरो नोंथांमोननि थाखाय आङो मालाबाबो भिडिअ लाबोनाय नंला होननानैसो आं सानबाय आरोखि दा नोंथांमोनासो मा सानसै आङो नेनानै थाबाय 12 घन्टा सम होबाय नोंथांमोना बोरै खालामलायो आरो आं बारंबार खावलायो दाबो बै ब्रादारखौ भिडिअ खालामग्राखौ नोंथाङा प्लिज अननानै निमाहा बिनानै था मानोना उनाव आरो जुदि आफादा एक्सन लायोब्ला नोंथांनिया गाज्रि जानो हागौ खबरा बेखायनो आङो नोंथांखौ बुंदों नोंथाङा जुदि बिथांमोनजों एफआइआर होजानो बादोंब्ला पुलिस केस होजानो बादोंब्ला नोंथाङा अननानै प्लिज दानो निमाहा बिनानै थाखाबानो जाबाय आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो लुगैयाखै मिथिबायना दा फै जोङो बिदिब्ला सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा बुंदों जे राजनितिकनि बारहावाया दासो सुरु जाजेनदों दासो स्टार्ट जाहांदों बे समावनो दिनै इउपिपिएलनि सुबुंखौ दानदों दाननाया सोर नंगौना नङा रायजो राजानोथारमोन दानग्राया सोर नोंथांमोननिनोथ' मानसिना बिजेपिआ सोर इउपिपिएलनिनोथ' बिदा नङा होमबा इउपिपिएलनिथ' बिफा इउपिपिएलआ फिसाला जाहैबाय दिनै नोंथांमोननि मानसिखौनो बिजेपिआ दाननो हादों मा आसुरित बाथ्रा बे सोमोनांथाव साननो गोनां बाथ्रा नङा होमबा बेनोलायनो नोंथांमोननि बिजेपिआ हेमन्त मामानि दैदेननाया दिनै नोंथांमोननि इउपिपिएलखौ बाख्नायगासिनो दङ खामानि दामानि होगासिनो दङ इउपिपिएल सरकारखौ नायसनगासिनो दङ बिटिआर ओनसोलखौ नायगासिनो दङ दिनै बिटिआरआव थानाय इउपिपिएलनि सुबुंखौनो दिनै बिजेपिनि मानसिया दानदों अब्ला सोरखौ दाय होनो सानदों खाम्फा बरगयारि नोंथाङा नंगौना नङा सोरखौ मा बुंनो सानदों दिनै मा बे मानसि दानहोनाया एक्स एनडिएफबि बिथांमोननि सायाव नोंथाङा दाय खोलैहरनो सानदों नामा बेखौबोसो आं सानदों आरो नङाब्ला सोरबा हाग्रामा महिलानि सायाव दाय खोलैहरनो सानदों नामा बिथांमोननि थुलुंगानायाव दिनै बिथाङा फैनानै इउपिपिएलनि मानसिखौ दानदों मादों होननानै नोंथांमोना बुंनो सानदों नङा होमबा नाथाय नोंथांमोना जे थोंजोङै बिजेपिनि मानसिया जोंनि मानसिखौ मानो दाननो मोननांगौ हेमन्त बिश्व शर्मा जोंनि मानसिखौ मानो दाननो मोननांगौ नोंथांनि मानसिया बेफोरबायदि नोंथांमोना मानो बुंनो हायाखै बिनि सायाव मानो गोख्रों एक्सन लानो हायाखै बे जाबाय नोंथांमोननि दुरबलता इउपिपिएलनि गोहोआ गैला मिथिबायना इउपिपिएल सरकारा थागोन ना थाया खुनु आसायानो गैला आङो बारा गोलाव बाथ्रा बुङा नोंथांमोना खुद साननो हानाय गोहो मेलेम दंखायो नोंथांमोना साननानै नायदो आरो जोबथारनायाव सोर मा बुजिनो हादों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोसे सिगाङाव मोनसे इन्ट्र होनाय दंबावो इउपिपिएलआव जबदान जाहैनाय सुबुङा फिन आरो बिपिएफआव फैनानै जयनिं जाफैदों बिनि गेजेरजों बिपिएफनि सोद्रोमाफ्रा मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन बिपिएफआ माने दुर्बल जाबाय गासिबो फैजोबसिगोन किन्तु जों होनखादों बे समावनो बे एखेबारे नंखाय दिनै बे थारैनो प्रमाण जाबाय जोंहा सन्जय बिथाङा गाव निजेनो दिनै जोंजों फैफिनबाय आरो बिथाङा जोंनो खोन्थाबाय थारैनो बिथांमोना माबा मोनसे लब देखायनानै थगायनानैसो बिथांखौ लांदोंमोन किन्तु बे साननैसो थांनानैनो बिथांमोननि पार्टियाव मा सोलिया गासैबो मिथिजोबखाबाय ओंखायनो दिनैसिम बरदौता समस्तियाव जेसेबांनाखि इउपिपिएल दोलोआ बा निरज सरगियारिया जयन होबाय थादों बे जयनफ्रा फ्राय नंखाय लब देखायनानै सोरनोबा थाखा फैसा जासिनानै किन्तु बिथाङा जयन होनाय लोगो लोगो आंथ' ओरैबायदि मोनदों माने अखानायैनो जोंजों फैफिननो नागिरो आं दा जयन होख'नोसो हायाखै आरो बिथांमोननि बायदि जोङो इमान प्रसार खालामाखै किन्तु सानफ्रामबो जोंनाव माने मा होनगोन 100 200 300 लागै जयन जाबाय थायो दानि बावैबो आङो दरथाम गामियाव आङो जयन होनानै फैदों दा ओंखायनो रौता समस्तियावथ' बिपिएफआ बिराद स्ट्रं देग्लाय माने निरज सरगियारि हिसाबैनो गावनो दुरबलखा आरो इउपिपिएल दोलोनि सायावथ' रायजोआ बे 5 बोसोराव माबायदि गोदै गोखा मिथिजोबखाबाय एबार ओंखायनो बिथांमोननि सायाव रायजोआ आस्था गैया आरो बर्तमान जाय दानि इएम निरज सरगियारि बिथांनि सायाव एसेबो गोजोननाय गैया एबारथ' बिराद उल्था रिजाल्ट जागोन थांनाय बाराव जोंनि थाखायनो सरकार जायासै जोंहा दुखु मोननाय दं जों सासेल' देरहानो हादों एबार उल्था रिजाल्ट जागोन एबार जों खमावबो 7था समस्तिखौ जोङो उदालगुरिनिफ्राय देरहानो हागोन मोनसे खोथा बुंदोंमोन हाग्रामाया सेन्देल बेखौ लानानै दावराव जानो गोनां जेबो खोथा गैया जों हाग्रामा महिलारि बिथांखौ जों बयबो मानियो जोंहा जोंनि गेजेराव रायलायनाय जोंहा देरहाथारनांगौ जाहाथे जों बयबो सिरियास जायो बेखौ खामानि मावनो थाखाय बिथाङा बुंदों आरो जोंनि फारसेथिं ओनसोलफोरनि जिथु हाबनाय गामि बेफोराव बिपिएफआ जिथु थांनानै बिथांमोना कनभिन्स खालामदों बा भटनि थाखाय थांदों बा रायजो राजाफोरखौ लोगो हमदों बेनि सायावबो गोबां दान्थे बिदान्थेखौ जों नुनो मोनदों दान्थे बिदान्थेया जाहैबाय बिथांमोना गिनाय खनसे हाबगासेयावनो गिदों बिथांमोना जों खनसेल'सो थांदों बे हाबगासेयावनो ड्रामा बायदि जिबायदि बाथ्रा बुंहरदों किन्तु बेवहाय फ्राय माने बिनि गुबै रायजो राजाफोर गफुरनि हक बिसनाथनि हक बा बाथासिफोरनि हक गुबै रायजो राजा दासिमबो बिपिएफनि सायाव गाज्रि बाथ्रा बुङाखै जाय बुंदों मेकिं खालामनानै माबा माबि बाथ्रा बुंलायबायदों गासिबो इउपिपिएल दोलोआ बुंदों इउपिपिएल दोलोआथ' जोंनि उल्था बुंखागोन रायजोआ बुंबासो साननांगौआ रायजोआथ' बुङाखैना बिपिएफनि सायाव जथेस्थ' मोजां मोननाय दं आरो सोरबा बुङाबाबो हाग्रामा महिलारि बिथांखौ एखे राहैनो सरकाराव 15 बोसोर मोनफेरनाय आरो बिथाङा मारै माने बेफोर ओनसोलनि रायजोफोरखौ अनबोफेरदोंमोन बेखौ बयबो मिथिखायो बिनि सिगाङावबो संगठनाव थानाय समाव बेहा बेफोरजों माबायदि रिलेसन दंमोन बेफोर रायजोआ मिथिखायो ओंखायनो दिनै सोरबाया जानला मोनला बुङोबा बिपिएफआ गामि हाबनायाव केस होदों माबा होदों नंखाय खोथा बुङोब्ला रायजोआ फोथाया
आरो BPF रावखौबो केस होआखै जों BTR जेब्ला एकर्ड जादों जों बुंदोंसो BTR आव जि गामि हाबगोन रोखा जानांगौ मोजां जानांगौ 6 शेड्यूलनि नेमजों जानांगौ आरो जायफ्रा हाबा बिथांमोननि जि बर' कसारि वेलफेयार बेबो मोजां जानांगौ खिन्थु दिनै केस होनाय मानाय जायफोर खोथा बुंनो थांब्लाथ' गावसोरजों थानाय माने किसुमान व्यक्ति नामखौ लाबाबो जायो लायाबाबो जायो चन्दन ब्रह्ममोन खाम्फा बरगयारी बिथांमोन हितेश बसुमतारी बिथांमोनासो केस BPF केस होआखैना ओरैनो माबा माबि बुंनानै रायजोखौ मिसलिड खालामनो नागिरदों आरो खिन्थु दिनैसिम आं नुदों सनितपुर बिश्वनाथनि रावबो मानसिया रावबो रायजोआ कमन पिपला BPFनि सायाव गाज्रि बाथ्रा रावबो बुङाखै सारकार बुंबाय नोंथांमोननिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया होनना बुंदों बेनि बेलायाव बेसिकलि सिमा एक्सटेनसन जादोंमोन नोंथांमोना जेबो कन्ट्रिबिउसन गैया दिनै मानो थाखाय आगान होदों बुंदों बेनि सायाव मा बुंनो सानदों कन्ट्रिबिउसन दंनाय गैयै जिखुनु जाया बेवहाय कन्ट्रिबिउसन गैया ना मारै बुंनो गथाय रायजो राजाया जे BTC आ जे एक्सपान्ड जानांगौ बेहायथ' बयबो मदद होदोंना बयबो मदद होदों जोंनि रायजोनि लुबैनायाथ' बिनि बारासोमोन नङा होमबा आलदा रायजो जानांगौ बयबो हाबजोबनांगौ बिसोमोन जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना नैबे एकर्डसिम सफैनो हादों खिन्थु दिनैसिम बिथांमोना जिबायदि एकर्ड खालामबाय जोंथ' दुखुसो मोनो हाग्रामाया खुनु दिन माने सनितपुरखौ BTC आव हाबजानायखौ लुबैया होननानै बिथांमोना जे बुंदों नंखाय बाथ्रा बेयो नंखाय बाथ्रा बेखौ UPPL बुंनायसो होनदों आङो रावबो रायजोआ बुङाखै बेखौ जे नोंथांमोना आंखौ सोंगासिनो दङ UPPL बुंनाय गोजा UPPLआथ' बुंखागोन गिनानै बुंखागोन रायजोआ बुंबासो जोङो सानगौमोन खोथाया माबायदि खिन्थु रावबो सनितपुर बिश्वनाथनि रायजोआ बे बाथ्राखौ बुङाखै जे परिस्थिति लाबोनो बुख्रेब बुख्राब सिगि सग' खालामनानै गावसोर देरहानो BTC खौ कब्जा खालामनो थाखाय माखासे राजनिति दला इतिमध्ये सुरु खालामबाय आरो बेखौ जुदि जोङो लाइ होयो अब्ला आरोबाव BTC आव जाथि गथ' दल गथ' एरिया गथ' लानानै गोबां दावराव दावसि जागोन आरो बे परिस्थितिया बे सा लेभेलाव थाबथायाब्लानो गोबां जोङो लुबैयै गोदोनि बायदि परिस्थिति लाबोफिनगोन गावजों गाव नासयलायनाय बर' अना बर' अखमिया अना अखमिया आदिबासि अना आदिबासि नेपालिया अना नेपालि बेबायदि जुदि परिस्थिति फैनो लायो अब्ला जोंनि BTC बासिनि जौगानायनि जि जोंनि सिन्ताधारा जोंनि गथ' गथायनो जि मोजां शिक्षा होनायनि सिन्ताधारा ओनसोलाव लामा सामानिफ्राय लानानै दालां बान्दो जोंनि कृषकफोरखौ जोंनि बिब' बिनानावखौ मोजां माने सहाय होनायनि खामानि मावनायनि बे सिमाङा बे गासैबो फैला जाजोबो जों जेबो मावनो हानाय नङा गतिके बेबायदि सक्तिखौ BTC आव जोङो जायगा होनो हाया ओंखायनो BTC बाखिया बयबो दिनैनि बे परिस्थितिखौ बुजिखादो जे इलेक्सननि बारहावाया दासो फैजेनदों बे समावनो बुख्रेब बुख्राब UPPL नि मावथिफोरखौ सिखाजों दानबाय गाबोन मा खालायगोन गतिके BTC नि रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोनखौ खावलायो बे परिस्थितिखौ बयबो बुजिदो ओंखायनो ज' जादो बेबायदि उपशक्तिनि BTC एगेन्स्ट सक्तिनि एगेन्स्ट जोङो गसंनांगोन